तो हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव गासैखौबो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा बेनिफ्राय बिग आपडेटआ बेनो एसएससि जिडिआथ' देग्लाय लोगोफोर रिलिया जागायसिगोन 18 मेनिफ्रायनो जुननि 9 सिम दा बेखायनो जायफ्रा एडमिट डाउनलड खालामाखै स' नोंथांमोना डाउनलड खालामना लादो रल नाम्बारखौ होनानै बार्थडे होनानै लोगोसे बे नोंथांमोना 3+5 8 जायो बेखौ बेयाव होनानै सार्च खालामबानो मोनगोन आरो नङाबा नोंथांमोना गोबां अपसन मोनगोन बेयाव जेरै नोंथांमोननि नामजोंबो हायो आरो लोगोसे नोंथांमोननि रल नाम्बारजोंबो हायो आइडिजोंबो हायो फ्लेक्सन आइडिजोंबो एडमिट डाउनलड खालामनो हायो दा बेखायनो 18 मे जानाय लोगो लोगो रिलिया स्टार्ट जासिगोन आरो एडमिट कार्डआवनो नोंथांमोना एड्रेसखौ मोनगोन दा बेखायनो आं आसा खालामो नोंथांमोना बयबो जाहाथे मोजाङै मोजां क्वालिफाइड जाना फैयो आरो नोंथांमोना साख्रिखौ मोननो हायो दानिया जों नायगोन गासैबो डिटेल्सखौ जे सेलेक्शन प्रसेसआ बोरै खालामगोन आरो बेसेबां खारनांगोन नोंथांमोना माबायदि मेटेरियेल होनांगोन बिनि सायाव जों नायनोसै दानिया अफिसियेल नटिफिकेसन दा बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथिखायो आरो रानिं थाङोबा मा डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना लांफानांगौ जायो तो जायनि जाउनाव मोनसे फिसा थालांबानो रेजेक्ट जायो बा कनसिडार गैया बेखायनो ए टु जेड नोंथांमोना मिथिनांगोन होमबासो नोंथांमोना साक्सेस जागोन तो दानिया जों नायनोसै गोबाव खालामला फुल पिडिएफ फाइल नायनोसै सिगांनिखौ जे एसएससि जिडि कनस्टेबलआव बेसेबां भेकेन्सि दंमोन आरो माब्रै सेलेक्शन खालामगौमोन फाइनाल लिस्टआव तो दानिया फैबाय भेकेन्सि वाइसआव नायोब्ला हौवाफोरा दङ लोगोफोर जोंनि अनलि एसटिखौल' नायगोन एसटिआव बिएसएफ दङ 603 दङ सिआरसिएफ दङ 786 सिआरपिएफ नील दङ एसएसबिआव दङ 314 आइटिबिपिआव दङ 131 आसाम राइफल दङ 508 एनआइए 0 बेनिफ्राय एसएसएफ 14 दङ गासै 2356 हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा जाबाय एसटिआ नोंथांमोना नुनो मोन्दों बिएसएफआव 110 दङ बेनिफ्राय सिआरसिएफ 86 दङ सिआरपिएफ बिएसएफ नील दङ आरो लोगोसे नोंथांमोना मोन्दों आइटिबिपिआव 20 बेनिफ्राय आसाम राइफल 99 एनआइए 0 आरो एसएसएफ 3 गासै 318 दङ तो नोंथांमोना बबेबा पोस्टआव 0 मोन्दों डेट मिन्स नोंथांमोननि आपकामिं नेक्स्ट रिलियाव जोबोर बुरजा भेकेन्सि फैगोन तो नोंथांमोना जायफ्रा बैसोआ गोरोबो नोंथांमोना नेक्स्टआव 2023आव स' नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन लोगोफोर आरो गोबां भेकेन्सि 50,000नि बारा फैगोन सिआरपिएफआव गोबां पोस्ट फैगोन अके तो नोंथांमोना नेना थायो आरो गासै भेकेन्सिया देग्लायनिया 25,271 अनलि तो बेखायनो माखासे काट अफ थांगोन आरो लोगोसे कम्पिटिसना बारा जागोन आरो जायफ्रा एग्जामाव नाम्बार खम मोन्दों गोबां कमेन्ट्स खालामो रानिं खालामनांगौ ना खालामनाङा स' नोंथांमोना 100% रानिं खालामनांगौ मानोना बेयाव जोबोर बाथ्रा हाबना थायो उनावहाय नोंथांमोना नर्मेलाइजेसन नाम्बार मोननाय जायो जायनि जाउनाव तो नोंथांमोना साख्रिखौ मोनहैनायनि लामायाव थायो ओरैबायदि जायो जायफ्रा मोजां नाम्बार मोन्दों स' रानिं फेल जाबा तो साख्रि मोना बेखायनो जाय नोंथांमोना रानिंखौ मोजां खालामनो हायो अब्लासो नोंथांमोना साक्सेसनि लामायाव थायो दानिया फिजिकेलाव फैबाय बेसेबां रानिं खालामनांगोन बेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों 5 किल'मिटार आरो लोगोसे 1600 मिटार्स एबा 1.6 किल'मिटार दा बेखायनो लोगोफोर हौवाफ्रा खारनांगोन 5 किल'मिटार खारनांगोन लोगोफोर बेनो जाबाय 24 मिनिट्सआव अके स' नोंथांमोना 24 मिनिट्सआव 5 किल'मिटार खारनांगोन हौवाफोरा तो बेनिफ्राय फिमेला जाहैबाय बेयाव नुनो मोन्दों 1.6 किल'मिटार खारनांगोन 8 मिनिट हाफआव अके एबा 8.5 मिनिटआव नोंथांमोना 1.6 एबा 1600 मिटार्स खारनांगोन हिन्जावफोरा बेनो जाबाय नर्थ इस्ट नाथाय बेयाव गाहायाव मोनसे अपसन दङ बे जाबाय अनलि लादाख रिजननि थाखायल' 1.6 खारनांगोन हौवाफोरा बेनिफ्राय हिन्जावफोरा 800 मिटार्स खारनांगोन बे जाबाय अनलि लादाख नाथाय जोंनि नर्थ इस्टना हौवाफोरा 5 किल'मिटार खारनांगौ 24 मिनिट्सआव बेनिफ्राय 1.6 किल'मिटार खारनांगोन 8 बेनिफ्राय हाफ मिनिटआव बेनो जाबाय हिन्जावफोरा अके स' बे जाबाय फिजिकेल स' दानिया फैबाय हाइटआ जाबाय जेनेरेला 170 बाट जोंनि एसटिफ्रा अनलि 162.5 सेन्टिमिटार हौवाफ्रा दै बेनिफ्राय हिन्जावफ्रा 150 सेन्टिमिटार बेखायनो जायफ्रा हाइटआ खम तो जेब्लायबो कास्ट सार्टिफिकेट लांफाथार एबा ट्राइबेल सार्टिफिकेट नोंथांमोना लांफाथार जेब्ला हाइटआ एसे खम जायो अब्ला श' खालामनो हायो बेखायनो नोंथांमोननि हाइटआ जानांगोन 162.5 सेन्टिमिटार नाथाय जेनेरेला 170 तो बे जाबाय क्लियार बेनिफ्राय दानिया चेस्ट तो चेस्टआव नोंथांमोना नर्मेलाव नुनो मोन्दों जोंनि एसटिफ्रा 76 सेन्टिमिटार बेनिफ्राय मिनिमाम एक्सपेन्ड खालामबा 5 सेन्टिमिटार बारायनांगोन टटेल 81 सेन्टिमिटार जाहैनांगन अब्लासो एक्सेप्ट जागोन तो बेखायनो कास्ट सार्टिफिकेट नोंथांमोना लांफाथार जुदि खायसेना 76ल' दङबा तो नोंथांमोनाहाय कास्ट सार्टिफिकेट लांफाथार मानोना बेयाव नर्मेलाव बिनाय दङ जोंनिया जेनेरेला जाबाय 80 सेन्टिमिटार नाथाय नोंथांमोना एसटिब्ला तो जोंनि एसटिआ बर'फोरा 76 सेन्टिमिटारावनो बेयाव एक्सेप्ट जायो नाथाय हिन्जावफ्राथ' जेबो नङा बाट हौवाफोरखौल' बेयाव नायनाय जायो अके तो बेनि जाबाय फिजिकेलनि माखासे डिटेल्स बेनिफ्राय फिजिकेल जोबनाय लोगो लोगो नोंथांमोना जायफ्रा क्वालिफाइड जायो काट अफ थांनानै मेडिकेलाव नोंथांमोनखौहाय लिंहरनाय जायो एबा डाइरेक्ट
मेडिकेल लिंहरनाय जायो स' बेवहाय दङ मेडिकेल स' नोंथांमोना रिटेन एग्जाम जागोन फार्स्टआव सेकेन्डआव फिजिकेल बेनिफ्राय थार्डआव जाबाय मेडिकेल अके बेनिफ्राय लास्टआव फाइनाल लिस्ट अके दा बेखिनियानोसैमोन लोगोफोर माखासे डिटेल्स थ' नोंथांमोना जाहाथे मोजां क्वालिफाइ खालामो देग्लायनि SSC कनस्टेबोलाव आरो जायफ्रा NCC दङ स' नोंथांमोननि थाखाय ब'नास पइन्ट दङ जेरै नोंथांमोना NCC A थाबा 2 मोनो बेनिफ्राय B थाबा 3 मोनो बेनिफ्राय C थाबा 4 मोनो थ' बेबायदि प्रसेसआव नोंथांमोना मोननो हागोन आरो SSC कनस्टेबोलाव देग्लायनि रिलियाव अके आरो बेनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोना बांसिन भेकेन्सि मोनगोन जायफोरनि बैसोआ गोरोबो थ' नोंथांमोना नेक्स्टआव एप्लाइखौ खालामबानो जाबाय 2023 आव मोजां भेकेन्सि फैगोन बिनिफ्राय रिलियाव थाङोब्ला मा लांफानांगोननो बेनो जाबाय जायखिजाया मोनसे ID प्रुफ नोंथांमोना लांफाथारनांगोन बेनो जाबाय आधार कार्ड भटार कार्ड ड्राइभिं लाइसेन्स पेन कार्ड जायखिजाया गभर्नमेन्ट ID मा दं बेखौनो नोंथांमोना लांफाबानो जाबाय रिलियाव थ' दानिया फरायनायनि गासैबो अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ लांफानानै जेरक्स कपि खालामनानै सेल्फ टेस्ट हो जाहाथे नोंथांमोना एक्सेप्ट जायो बेखौ गासैखौबो लांफाजोब आरो लोगोसे नोंथांमोना मड अफ सिलेक्सना जाहैबाय आंथ' बेखौ बुंला मिथिखाबाय दाखालिनि काट अफ फैदोंमोन बाट मिनिमाम 33% मोननांगौ STफ्रा थ' NCC Cआ जाबाय 5 आं 4 होनदोंमोन 5 मोनो स' नोंथांमोना बेखौ नायदो अके थ' बेखायनो जायफ्रा NCC दङ थ' नोंथांमोना लास्ट सिलेक्सनावहाय ब'नास पइन्ट दङ थ' सिलेक्सन प्रसेसआव मोजाङैनो चान्स मोनो दा बेनोसैमोन लोगोफोर SSC कनस्टेबोलनि माखासे आपडेट दा आसा खालामो नोंथांमोना नेक्स्टआवबो एप्लाइ खालामगोन 2023 आव जोबोद बुरजा भेकेन्सि फैगोन अके बेनोसैमोन लोगोफोर दिनैनि